दिनैनि बे जोंनि सान्थिफुरनि बे गेवलां फोथाराव जोंनि ट्राइबेलफोरनि मोनसे एवेयारनेस प्रग्राम जिहेथु जोंनि एट्रसिटिस एक्टनि एगेन्स्टआव दा मोनसे बेयाव हाबाफारि लानाय जादों जोंनि मानगोनां अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि दैदेननायाव। दा बेयावहाय गोबां आफादफोर दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां जोंनि बे ओनसोलनि मेलेमजिबि गावबुरा बिथांमोना बाहागो लादों। दा बेवहाय बे जोंनि माखासे ट्राइबेलफोरनि जि मोन्थाय, ट्राइबेलफोरनि जोंहा जि अधिकार, बे अधिकारखौ दिनै जोंनि साफ्रोमबो जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा, जोंनि बर', राभा, मिसिं, कार्बि, बेसेबां जोंनि आसामाव ट्राइबेलफोर दं, दा बे राइट्सखौ मिथिहोनो थाखाय मानगोनां जोंनि गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट राजि देउरि बिथाङा दिनै बेयाव बाहागो हिसाबै चिफ गेस्ट हिसाबै नुजाफैदों। आरो बेयावहाय जोंनि जे मोनसे ट्राइबेल्सफोरनि जे मोनसे राइट्स, जे मोनसे एट्रसिटिसनि एगेन्स्टआव ट्राइबेलफोरखौ डिफ्राइब खालायनानै ट्राइबेलफोरखौ एक्सप्लयटेसन, नाख्रेबनाय, नासयनाय, गादबनाय, बिनिफ्राय उदां जानो थाखाय जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे एवेयारनेस प्रग्राम लाफैनाय जादों आरो बे हाबाफारिया जोबोद मेहेरगोनां जादों। दा जोंनि बे आसामनि जिथु ट्राइबेलफोरनि समस्या, बे ट्राइबेलफोरनि समस्याया ओरैबायदि मोनसे नेग्लिजेन्सआव दङ, जिहेतु जोंनि भारत सरकारा मोनसे स्पेशल ट्राइबेलफोरनो मोनसे माने राइट्स मोनसे होदों, जितु एट्रसिटिस एक्ट 1989 नि गेजेरजोंहाय। दा बेवहाय जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम बिथांमोना बे ट्राइबेलफोरनो मोनसे एवेयारनेस प्रग्राम लानांगौमोन, जिहेतु मोनसे गभर्नमेन्ट स्पन्सर प्रग्राम। जोंनि माखासे डिपुटि कमिशनार, जोंनि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस, जोंनि माने गिदिर गिदिर अफिसार्सफोरनि थ्रुयै बे गभर्नमेन्टनि मोनसे एवेयारनेस जानांगौमोन। नाथाय दिनै बिथांमोना बेफोरखौ जेबो इन्टारेस्ट लायाखै, गोबां बोसोर जाबाय। दा गतिके बे जिनिसखौ जोंनि मानगोनां गुवाहाटी हाइकर्टनि राजि देउरि, जाय ससियेल एक्टिभिस्ट ट्राइबेलफोरनि थाखाय जि मावबाय थादों, बिथांमोना जोंनि अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन मनसु गोबांबार जों कलाबरेसन खालायनानै बे हाबाफारिखौ मावबाय थादों। जितु थांनायाव फार्स्ट टाइम जों एडिसनेल डिपुटि कमिशनार अफ क'क्राझार बिथांमोनखौ लानानै जों कमार्स कलेजाव बे प्रग्रामखौ फार्स्ट टाइम जों बानायदों। बे मोनसे जोंनि ट्राइबेलफोरनि राइट्सनि थाखाय जों माबायदि अधिकार मोननांगौ, जिहेथु जोंहा दिनै जोंनि आसामनि जि अफिसार्सफोर, जाय बिथांमोना आयेनखौ आखायाव लायो, जेरै जोंनि पुलिसफोर, एडमिनिस्ट्रेसन, बिथांमोना जे माबा मोनसे ट्राइबेलफोरनि जि मोनसे खहा जायोब्ला, जे साप'ज जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबाङानो गुबुन हारिजों रेप खालायजानाय, गुबुन हारिजों बुथार जायो रेप खालामनानै, दा बेयावहाय जिहेतु मोनसे आयेननि बेबस्था मोननांगौ, ट्राइबेलफोरनि जि माने राइट्स, ट्राइबेल एट्रसिटिसनि जि राइट्स, बे राइट्सनि जे इमप्लिमेन्टेसन आयेन, बे आयेनखौ बिथांमोना दिनै इमप्लिमेन्ट खालामा। जों गोबांबार जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना सोरबा रेप केस जायोबा, सोरबा बुथार जायोब्ला, सोरबा फेक एनकाउन्टार, नंखाय साजायनानै गावथार जायोब्ला बेयाव जों केस होयोबा ट्राइबेल एट्रसिटिस एक्टखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामा। आरो जों दिनै क्लियारलि मिन्थिनो मोनदों दि आसामनि किसुमान अफिसियेल्सफ्रा जितु ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि सायाव बिथांमोनहा गियान गैया। गतिके जोंहा दिनै जे ट्राइबेलफोरा माबा मोनसे सोरबा जाथिजों दिनै बुथार जायोबा, मुगै जायोबा, गाज्रि नोजोरजों माने फान्दाय जायोब्ला, जोंखौ नासय जायोब्ला, बिनि सायाव जोंहा ट्राइबेलफ्रा अधिकार दं। बे अधिकारखौ दिनै जोङो आयेननि बेबस्थायै, आयेननि भाबै जों लानो हायो। दिनै जोंहा जोंनि बे ओनसोलाव दि जोंनि थागिबि बर' ट्राइबेलफ्रा जोंनि हायावनो दिनै सरखारजों जोङो होखारजादों। जिहेतु जोंहा फरेस्ट डिउरेन्स एक्ट, नङा होमबा, बिनि भाबै जोंहा मोन्थाय दंमोन। दा बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा मिन्थियैनि थाखाय जों आयेननि न्याय मोनाखै। दा जों गोबां जेनेबा जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां फेक एनकाउन्टार ना, एनडिएफबिनि नामाव, भिएलटिनि नामाव ना, गोबां माने नामावहाय दिनै गावथार जाबाय। सोरबा बायदिया नै भुमखा बायदियाव 12 जन 13 जन बर' हिन्जावफ्रा गोदो आसाम पुलिसजों रेप खालामजाबाय। दा बैफोरबायदि अयनाय, जाय जिनिससे ट्राइबेलनि गेजेराव दिनैबोसिमबो जाबाय थादों। जितु मालाबा जोंनि बर' गथ'फोर, उन्दै गथ'फोरा लांनानै रेप खालायजायो, नङा होमबा, मालाबा बुथार जायो। दा बैफोरबायदि परिबेसा जि जोंनि गेजेराव दासिमबो जाबाय थादों, बिनि सायाव जों न्याय दासिमबो मोजां मोननो हायाखै। दा गतिके बैफोरबायदि ट्राइबेलफोरखौ जोंनि बर', नङा होमबा, सोरबा मिसिं, राभा, दिनै बेखौ नासयबाय थानाय, जों माला अधिकार मोनगोन?
जेब्लानाखि जों साफ्रोमबो कनसियास जाया साफ्रोमबो जों सांग्रां जाया आयेननि भाबै आरो जाय एट्रसिटिस एक्टनि गेजेरजों सोरबा अफिसार सोरबा मिनिस्टार्स सोरबा माने गिदिर मानसियानो जाथों खिन्थु बे आयेननि भाबै बिथांमोनाबो दायनिगिरि बा आयेननि बेबस्था बादियै दिनै साजा मोननांगौ गतिके बेफोर जिनिसखौ जों पाब्लिकनो दाब दाब जायगायाव एवेयारनेस होनांगौ बे गोनांथि गतिके जोङो दिनै अधिकार ट्राइबेल हिसाबै भारत देशआव डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों थांनानै थानोब्ला जोंनि मोन्थायखौ जोङो दिनै गोख्रों भाबै मोननोब्ला गतिके बेफोरबायदि गासैबो आयेनखौ जोंनि ट्राइबेल एट्रसिटिस एक्टखौ जों मिन्थिनाया गोबां जोंनि थाखाय गोनांथि दङ